आलुआ गाबलायबाय नै फट' लानो मोनिनि र' गाबलायबाय ओइ सिसा नै बे गाबलायदों एसे र' मोनगोन आलु र' गाबनाङा र' मोनगोन आं दङ ओइ आलु आं लाहोगोन गाबनाङा गाबनाङालै आलु आं लाहोगोन हिंसाखौ गाबनाङालै गाबनाङा ओइ आलु गाबनाङालै आलु है ओइ आलु गाबनाङा ओइ बुखा आरो लामाखौ हगारनो थाखाय खावलायबाय जोंनि फावखुंग्रि ओइ साइन गारलायसे दे लादो बरिया आलुआ गाबदोंमोन सिस्टार गेमसिजों फैसा लादोंमोन नुबाय फेमास बियो फुरा आलु होननानै बुङोब्ला मिथिगौखौ इउटुबाव फेमास बियो आलुआ गाबलायखाबाय फैदो मोनबाय नोङो फैदो लागाव आलुआ गाबबायमोन आरो दा गाबसैलै मानसिफ्रानो आयौ फट' लानो फैनायफ्रा लागाव नुबाय दा नै सेलाय खाबाय नै आयौ आयौ लिंहरबावो नै आरोबाव आयौ माब्रै जाखोलै मा जाखोलै फाइनालि फाथाबारि सानजारां क्लाबनि बानजायनायाव दिनैनि अपेनिं सेरेमनियाव नै जोंना सिस्टार जेमसिया सफैबाय ओमफ्राय फिलिंस माबायदि मोनफैखो मोजां मोनदों बेंटलावथ' ओरैनो फैबाय थानायानो जाखायो बोसोरफ्रोमबो ओमफ्राय दिनैहाय पाटाबारि गामियावहाय फैनानै मोजां मोनबाय आरो दा नै गेलेनायखौ नायगासिनो आरो सोर देरहायोना खेलाया माबायदि खेलायाथ' पुरा मानसिफोर बेकग्राउन्डनिफ्राय पुरा होस्रिखावनाय फैगासिनो जस गोनाङानो जादों खोमा मानोना आं मोसानानै बारा नायजोबनो टाइम मोनाखैना माने फट' लानायानो बारा आरोखि ना बिराद माने सेल्फि लायो आरो गोदान फिल्मफोर ओंखारनांगौ गैथ'आ गोदान दङ दायो रायलायनाय सोलिगासिनो आरो शुटिं सोलिथ'वाखै मास मोनसेसोनि उनाव जागोन आरो गोदान मुभि लोगो मोनना मोजां मोनबाय आदाखौ गोबावनि उनाव बिदिनो मोजां भिडिअ होबाय थानो हाथों चेनेलाव लोगो मोनबावगोन आरो मालाबा गुवाहाटि थांबा ट्रिप खालामना आलासि जाना फैगोन आङो जागोन दे साम'सो मोनजाबोगोन ना मोनजाया साम'खौ नोंसो लांनांगोन जागोन दे आं लाना थांगोन मोसानाया मा जानो सालथे 40,000 मोजांखौना मोसानायाथ' पारफरमेन्सआ जोबोद मोजां आच्छा नोंबो लादो एलबाम मोनसे जों जागोन र' बेयावसो नोंबो लादो मोनसे एलबाम आयु नायनाया साफ्रोमबो बिनानाव गेमसिखौसो दावखायो ओइ नायगिरि नोंथांमोनखौ खावलायबाय हेल' नै फिसाजो दंखायो आच्छा सासे ना सानै सासेल' ने फिसाजो दङ दे नै सानाव बड'लेण्ड सेंग्रा साना गोसो थोफ्रांनो हागौ ने बाबाखौ रायना हो नानि बाबाखौ नेखौ ओरैहाय गोबांथार नायगासिनो दङ नै मानसिफ्रा खेलायाबो ओरैबायदि मोजां जादों मोननैबो गल जालायथ'वाखै द्रयिं दङ गुमा आच्छा ओमफ्राय आच्छा दे दा बेबायदि आरोखि नै गोबां नायलादों मानसिफ्रा मोजाङानो खेलाया मोजां दा आदा ने खेलाया आच्छा दा आगुन जागासिनो दङ खेलाया नै बयबो बल नायफैदों नोंसोरबो नायफैलायो आच्छा मोजां दा आब' खेलाया गेमस्रिबो मोजां खेलाबो मोजां आच्छा गेमस्रियाबो मोजां खेलाबो मोजां आच्छा दे जागोन दे दा मोसाखांबाय डान्स पारफरमेन्स खालामखांबाय आंथ' होआखिसै खेला बेयावहाय माने मोसानायखौ होआखिसै आङो आदा खेलाया मोजां दा बिराद बरियालै दिनै एक्ट्रिसालाय माबायदि मोजां ने आच्छा जागोन दे औ नानि गेमस्रिया मोजां दा दे दा बयबो नायदों आरो नै फुरा रेडिल'खा जेरैबो बैसोरनि खेला हले
मा मैसोनि खेला जाथ'नाय नङा भलिबलसो जागोन अ आच्छा दे पुरा दखाननि मानसिफ्रा खेला मोजां दा गेमस्रियालाय बिदिनोसै अ दे लोगोफोर नायदो पुरा दिन्थिजोबखानायला सोर फैदों नै पुरा नै माथो गेमस्रि स्टाइल साइज दंजोबो नै नुबाय दा जोंनि जायगायावबो ओरैबायदि मोजां दं नै दालै लोगोफोर ने आदा आच्छा बेनोथ' आदा दा बलाखौबो नुबाय गेमस्रियाखौ गोजाननिफ्रायसो नुबाय जाहैबाय नोंसोरनिया इनानाव गेमस्रि दैमारिनि मोसानायखौ नायनोहाय पुरा रेडि जोबखासै नै पुरा लाइनल' जाखाबाय नै नायखानायसो नोंसोरबो आच्छा मोजां दा अके पुरा लाइन जाजोबलायखाबाय नै नायनोहाय गेमस्रिखौ बाजै लावगियाबो नायो नोंसोरबो नायो बा दे पुरा गेदारिं नै मानसिया हाबाब लामाखौनो हगारलायखायाखै बिनानाव गेमस्रिखौ बेंनाया पुरा मानसि नै बाब नुबाय दा आं देखायजोबखानायसै सोर नायनो रेडि जाजोबदों नै बा नै गेमस्रिखौ नायगोन आयो मोजां मोनो दा नोंसोरबो आयो आंसो लिंना लायनांगौनो आयो पुरा फिला ओंखारबाय बाब देन्जारै मानसिया नायनाया आयु सेंग्राफ्राबो नै बाब नुबाय दा नोंबो नायो दे पुरा मानसि नै हाबा नुबाय दा नै बेवहाय नोंथांमोनजों गाजा गोमजायै पाटाबारिनि गेलेग्रा फोथाराव दाब जायगानि नोंथांमोनजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय मोजाङै नायना लाखा सिनाया दा बिखा दुलुब मोनाखै दा दा माने गोबांथार रायजो राजाफ्रा नायनो लुबैयो नालाय ओंखायनो राउन्ड गिदिंहोनांबाय आरो खेबसे पुरा राउन्ड गिदिंनांखाबाय खेलाया आगुनल' जाखादों गरमल'खा नै मावबायमोन खिन्थु पुरा मालि बिथा सिनायथि एफसिनि सापर्टारफोर आरो बिसोरो गरसे देरहाजेनबाय दा दा गेमस्रि दैमारिनि मोसानायखौ जों खेला जोबनानै थांबाय बे ब्रादारनिनो माबायदि मोनखो सिनायथिया देरहाबाय फाइनालाव थांबाय आरो माने गरसेयाव देरहाबाय आरो बिथांमोना डाइरेक्ट फाइनालाव थांबाय